Norok no jotono lamsogo sini saving generation blogo norok jotono saimano je tini 26 তারিখ 6 মাস 2023 তিনি ওয়ার্ল্ড ড্রাগস এবিউজ ডে 2023 অবনো রুক সাউইনো সিনি এন্টি ড্রাগস টিমনি অসালনো রুগিনো তিনি যে ড্রাগস নো যে ডেস্ট্রয় খলাইরি জাকা নরক নুগুই মানখনা যে ড্রাগস বুসুক বাবে বাং ও বরনি ফাই ও ফাইমানি ইনকা যে 1 ইয়ার রমুই সিনি এন্টি ড্রাগস টিম রক কেবনি ইয়াগো 2টা কেবনি ইয়াগো 1টা কেবনি ইয়াগো 10টা কেবনি ইয়াগো 20টা अब हाइके जे ड्राग्स रिकवर खालायनानै अबनो सिंकिनि दिनैनि जराव पुलिस प्रशासन बायसिनि कमिटिनि मेम्बार तै कानि चेयरमैन मेम्बार बरक बाय जत मिलुवै ओ ड्राग्स नो सिंकिनि बियो सापलुवै जे कोटा खाली बा जे कंटेनार खाली अबनो का सिं डेस्ट्रय खायरिखा माने सगरिखा तै सुचि दङ 14टा Norok chini a second generation blog subscribe khaidi chini a saving generation blog जे अबनो चिने कैसे नहरमै चिने तिप्रासा सिकला बा जे तिरप्राओ जे हारे जे ड्राग्स प्रचुर परिमाण जे बारुई तंगमानि अबनो कासुतिनि जे सिनो सेभिंग जनरेशन ब्लॉग सामुखाय दङ नरक साइमानो जे ड्राग्स बिसे खानिया ड्राग्स नाखा हंके नों सिमि नष्ट होया निनि समाज ब नष्ट होंगो हामियांगो तैनिनि फैमिली बो हामियांगो तैनिनि कामी बो हामियांगो ड्राग्स निजिनि रां बाय पैसा फनो किन्तु ओ ड्राग्स न कैसे भाइरस निजिनि रां बाय पैसा फनो नों निजिनो एचआईवी रोग मानजाकनाय नों निजिनो साखानियांगनाय अब हैन ओ जे ड्राग्स कैसा बाय कैसा सलगै थांगो प्लस बारिबो थांगो Bialista kota tunggu drugs total. China o saving generation blog norok na haina hai tai salam sogo China subscribe khlai norok please tai jara je drugs user khai tongnai rok sai tongnai rok borok o tini ni salo smai tangna ning thum tai o je drugs बिसक हामिया अब जत पब्लिक न साइमानो ओ ड्रग्स जानाय युजार बो साइमानो फिया बरनि सा कष्टनि बागै बर याक्रिमे किन्तु या करनानि गतमो रिहेब सेन्टाराव थांना नांनाय हायकबा नगो तंगै साक साकनो कंट्रोल खायै निजिनि बखानो क्राक खलायै ओ ड्रग्स न माया करनाय प्लस अरते गार्जियन जे बुमा बुफा हिनजाकनाय हायकबा ताखौ बुकु हिनजाकनाय बरबो जे बिनिसरायनो किसान नायकलनानि नांगौ bo biang thang biang him bo koitawan nogo hapai koitawan nokhor bo time bo biang tong abo khel khani ni nango plus bono je bo nogo tong khangke je drugs user nogo tong khangke bono bike hai gaba mobile abrok ba kisa hasal kai toni kai sao bo hamani pore bono ya farmano Di Frangir di ini komennya di Frangir di ini Tu ya tah na. di Frangir di sini Mau kasih pesan? Di biar kasih?
40 টাকা 80 টাকা 60 টাকা 30 টাকা बेरिफोरखौ दाम खा दंफोरखौ बा 100 টাকা পর্যন্ত হলো পুলিফोरखौ मागना सार हमला साब नि मागना मन चार दि काइसे अच्छा अंका मता तिरिर का आर छका म कबर छ आरो खत थिन इंग्लिश वाइ न हो ग्लासेस नाय खारि हमो इंग्लिश वाइ न हो आरो बर'नि सार्टि किना हो ना लोरेम कमगा परते तमया खारि म बरे समना म एक सनना ता सुचिना खारि म त इबा का बुसिना दे छुट्टी पैसा कोइ बखा पाइसा काम नामफोरखौ माया काम नायफोरखौ फायो এখন শুটিং খাইবে দিকা दटे दटे दयमा क्लास ना दिबा ए मिटिङ दाङा बरका थला নি খনি পাই যাই ন খনি জি নি গা খনি পাই नो बच्चा जा के अरे सुनमने सादम बागी मांगदा कयजन सब कयजन बागी बा खां कोन सादि अने को खाना खिता कोई पास कैसे कैसे छाना है पता कैसे लास्ट प्रोसेस चरत के तिनी रबो खले हम लोग ना क्या को काम सुना दा तो कक मासु त सना नि 10 मिनट आने के angana tongna are kedi kedi base par kene base mana angro yang kana buriya aya oh kala gedang kamu kala he ओए मेठा को गत ये की तो अरे बजे तो बहुत मेठा खाना मेठा चुप गया सब में ले बना और आबार बहाय अरे पूरा तो स्टॉक री में दाता kan खुलो oh kanan powder bahay mana mana आज कॉफी दा सीधी को मकाय yang ko ada aingon no itu yang background na ko eh do bata tanya mata asoro eh meठा को दर yang paya sini der video sakit sade enggak omong ngai jen menu pro tisnar ka baca benar yang coba ada hari kali mana nomor 3 yang ini menurut media ramad level hambai ini sal ini 26 तारिख 6 मास 2023 और सालन का सारा पृथ्वी ना जो ड्रग्स एब्यूज दे पाला जगह तंगो अब ini चीनी एंटी ड्रग्स टीम चीनिया तीन प्रकाश देवो ते ऑल ओवर इंडिया ते जब तक कंट्री वो ना और जो वर्ल्ड ड्रग्स एब्यूज दे पाला जगह तंगो अब नरुक सावुना सिंगतिनी चीनारो जेते एंटी ड्रग्स टीम नि जेते ड्रग्स तंगमनी अब न सिंग ताक डिस्ट्रॉय खाइ तंगो प्लस चीनारो सिंगतिनी बसर खोने जे ड्रग्स मानखा जे ड्रग्स यूजर यागो जों रमै मानखा जे 242 ता कंटेंट मानखा ब्राउन सुगार प्लस तै सिरिंज दङ 14 ता ओंका अपना जों तिनी वर्ल्ड ड्रग्स एब्यूज देनि दिना जों आरो डिस्ट्रॉय खाने खायका अब हाकिन सिनि सारा तिरप्रानि जे ड्रग्स यूजर सिक्लार और जे तीन साल समय तांगना निंथुं भविष्यत अब हेरो ड्रग्स हामिया जिनिस रक ताना थुं अब सिनि बंगनि थानि गतंनाय ऐसा रिक्वेस्ट तंनाय सुसी कोचा तो सुची चडता तंग र यहाँ दे नो नांसो ये जो ड्रग्स है हम लोगों के लिए बहुत खराब है ये जो स्टूडेंट ये डायरेक्ट ब्रेन के ऊपर अफेक्ट करता है आदमी को दिमाग को बिल्कुल डिस्टर्ब कर देता है ये आजकल ये बहुत ही ज़्यादा चल रहा है बहुत ही ज़्यादा इसका प्रचलन हो रहा है
तो इसको हम लोगों को पूरा गांव वालों को मिलकर के इसको रोकना बहुत ज़रूरी है। इसके लिए अगर हम लोग सतर्क नहीं है तो हमारा जो नेक्स्ट पीढ़ी है इनके लिए बहुत मुश्किल है। ये लोग माना आगे बढ़ नहीं पाएगा, ज़िंदगी में ये लोग आगे नहीं बढ़ पाएगा। इसके लिए हम सबको इसके लिए गांव-गांव में जा कर के प्रधान है, चेयरमैन है, मेंबर है, उनके साथ मिल करके जो लड़के लोग हैं, पढ़े लिखे लड़के लोग हैं, उनके साथ बात करके इस संविधान को माना जड़ से इसको मिटाना पड़ेगा। जो इसका काम कर रहा है, इसका मेन जो एजेंट है, एजेंट को पकड़ना पड़ेगा। ये इसमें बच्चों का कोई गलती नहीं है, जो एजेंट है मेन गलती उसका है। इस चीज़ को हमको रोकना पड़ेगा। धन्यवाद, नमस्कार। agar na tolas rek chang Apa saka sera na kita kisah pungna nama kisah pungna to pan ke sokurta ko paper so de kagas pan so pesa Dari asli kan ini nomor satu. Anh cắt thùng ra. Anh bay không? drugs kasta khayatni तो साइकिल दंग ना को पेट्रोल Wah, gini kota tak. Ini mana dia? shooting hai mai go to amron tai sikri na ka o mamu de king le ta se se ani gusta go khabu ya so hai Saka se itu na nang mani tolak kala thanga khabo bisra yo mani thaka wa na ekdi केरोसिन किसा लोकलाय मा खांगे केरोसिन खांगा ना ए टिबल करते तम तो ना Om so awo. Petrol ta. ए या में रे को रंग पे से में ना to yang kan hade ta bela kena hambai maro ono romo sekai sini report nai romo ini asale international drug abuse ini international drug abuse no rugoi ini sini je urwa kami anti drugs team ni tejul mumbai obo sana thanga kai sidai mohanpur area o klayo जों थांनाय बिगत 1 बছर धरिया जे सिनि सेराइरक ड्राग्स यूज खाइ दंमानि बरकनि याकनि ड्राग्सनि याकनि याक काग्रनानि बागै अ उरवा कामि एन्टी ड्राग्स टीमनि तैदुल मंबाय जों जेसुक मानसाक सिनि सेराइरकनो ड्राग्सनि याकनि बाय हासल रनानि बागै चाइटक लाइखा चाइटक लायै जों 1 बছरनि जे ड्राग्स मानजाकमानि बनि याकनि जे चिज खाइमानि आबनो तिनि जों सगै बनो जों दिफुस लाइगा तोरा साथाय कलायो आसले जों जे उरवा कामि एन्टी ड्राग्स टीम एबा सारा त्रिपुरा राज्य गिदिङै जों जे ड्राग्स नि याक काग्रनानि बागै सिनि सेराइ सिखलारकनो लामा काहामतुमना बागै जे चाइटकलाय दंमानि जत त्रिपुरा हास्टेनि लुकुरकनो एबा सिनि सिखलारकनो ब तिनिनि दिनो आं तेबो बुसकां आगोगै फायै सामुं तांनानि बागै आं तिनि उरवा कामि एन्टी ड्राग्स टीम नि ngै कबगो आं ओ जागा तिनि नरनि बिसिंतै सानानि बमो सङमनो नाइदि लुकुरक जतनो ड्राग्स न केबेङै खरांथि सालाय दङ जागा जागा जों फुङायै मेडिया खुलुका हांगायनो नाइदि त्रिपुरा हास्ते ग्रोङैनो ड्राग्स जुग दङै दंखा दान बागै गले ड्राग्स न तै जोंजाल गोबां मा फेमिलि रङै दंखा
अमो बुसुक दिन जों महाय पाब्लिक रक जों खायमानाय म प्रश्न कासे सम्मुखीन आं दिनैनि दिनाव अ इन्टारनेशनेल ड्राग्स एब्यूज देनि दिनाव आं सिनि प्रशासन सरकारि पक्षे आं नजर होनानै मुजुङो जों पाब्लिक रक जेसो आइन सिनि या फाव जों नायमानो आबनो उर्देव थाङै जों जेसो खायनानै जों खायमायनाङै दंखा प्लिज त्रिपुरा हापां बिसेसकै आं कबंनानै मुजुङो इउजार सिगन सिगन दङ जों सिनि तख्लायै जों जेसो मानसा खायका खाय दङ खाय थानाय किन्तु आसल डिलारशिप बर्न जों याग्रि मानयाङै दंखा आसल डिलारशिप रक माल गोबां गोबां दुइ जे फालनाय सिगन सिगन इउजारांनो जे फालनाय बर्न तुमुंनो रमनानै थांगाखाय बनि आंनि माल तुमुंनो चेस फाइनानै थांगाखाय आरो अनेक किसु कक दङ आवन बागै अबा एकमात्र सम्भव अ सामुनो फाइमानो त्रिपुरा हापां एबा राज्य पुलिस प्रशासन त्रिपुरानि चिफ जेता ताबुक जे हापाङाव तैदुलि दंनाय आं बरंनि थानायाव नजर होनानै मुजुङो दिनैनि अ उरा गामि ड्राग्स टीमनि बिसिंथै खायदि सिनि त्रिपुरा हास्ते हापांनि बिसिंथै चुबा चुबाय सिनि सेरे सिखलारंनि नेक्स्ट जेनेरेशन जेता जों बुसखाङो आबौ गैतलांनानै वानसुबलायमानि अबनो जों फानबाक्साखाय फान थनलायानो आं आसा नारनाय सिनि त्रिपुरा हास्ते हापां पुलिस प्रशासन जत पालबाक्साखाय चुबा सुरलायै अ ड्राग्सनो केबेङै कासुनानै थांफिनो गराक यात्रि रमलायनानै अ साप्लाय मुंनो बुसखाङो आबौ गैतलाङानो दिनैनि अ इन्टारनेशनेल ड्राग्स एब्यूज डेनि सालनो जेबाबे जों रोखसावै अ सामुरक लायलायका अ सालनि बिसिंथै कायसा गराक समाय तांलायै जों बुसखाङो आबौगै सिनि सिखला सालायरंनो जों ड्राग्सनि याङै या काग्रनानै मुजुंलायमाननो जों चुबालायनो गोबांमा ड्राग्स कमिटि रबो खाजाका ते गोबांमा माने सेन्टार बो खलक जाका अबन तै बुसुक माने ड्राग्स नो या काग्रि मानका आमजनि लोकरक न तै गोबांमा लोकरक माने थाङै बाहायका आरो तिया चावै दङ अब तै ताम कक सान ना अब बेलाय नांमानि क्वेश्चन एबा नांमानि कक आसले सामुंनि बोथाय करिं हकाय आ सामुं खाय जिरो हेबा जों उत्साह बेलाय खासरां मानि हायनो मानो जोंले जों विगत 2018 रंनि सिमी अ सामुंगो करङै चिकन चिकन खाय सामुं खाय फेले मानि जों जेफ्रुनि सिमी अ ड्राग्स न केबेङै कासुनानि बागै सिनि सिखला साराय रंनो जों काउन्सिलिं खालाय मांखा साना थांका हाकाय बिसेसकै 90% 80% रक न बिनि सक्सेस नि बोथायले फायो आवहाय हनपानो कुनु कुनु क्षेत्राव जों नुकजागो जे जों काउन्सिलिं खालायै जे बाबे चेरायरंनो जों बुसखांनि लामा गाहाम फुनुगै दिखियो अ लामा तुइ फाइथिनिबो गोबां मा बंनि गतायसा हायनो हाय केबें मंफायो ता मिमाले औ जे डिलार रक बिसेसकै साथायगलायो तिनिनि अ उरा गायमेन ड्राग्स टीमनि बिसिंतै अर सिदे मनपुर नादि 3-4 जना डिलार बरक हायसे फालै दङ जे बरंनो जों काउन्सिलिं खालायरका जे सिखलानो बतायसालिया हनै वानसुगै बखारागै गाहामना हामै दंमानि 5 मास 6 मास 7 मास अ ड्राग्सनि थेके याकागै बतंका हेबा पाइथागो उ सस्ताखाय तेबो कलायखायसे अ पुतारक खालमा खानावै दममेया इन्सिडेन्ट नोंथां बरको आबन बागैनो अ ड्राग्सनो याकाग्रना नोंखाय जों पाब्लिक प्लास प्रशासन बेलाय नांगौ माने हनै वानसुगो रिहेबनि ककनो साना थाखाय आव जों रिहेबिलिटेशन सेन्टार रक आसले मुभि रगसो नुकमानि फेबा आबो कपाल हामै दांखा हामिया दांखा सायमानलिया सिनि त्रिपुरा हास्तेव जेफ्रु सिनि बरम गना निने तो हामक्राय नायखल बदल होजेबो बुरखा आमसायो दङ निजि निनि बखाक्ते खुलुकजा ताबुक बाहाय चलि दङ ओ सेन्टार आं आककनो सानानि सिगाङावबो सावनो सिनि त्रिपुरा हापां जखन सलाय जागै 2018 फायका आफुरनो जों खानाका सिनि बरम गनां आफुरनि चिफ एक्स ताबुक एक्स चिफ मिनिस्टार बसाका ड्राग्स मुक्त त्रिपुरा स्लामनाय बेलायखे जों खाथुंका आफुरव आ नाहार मुंनो जों चुबानानि बागै जों बुसखाङो आगुगै फायका आगुगै फाय जों तिनि साक जरा तिनि 2023 2018 नि सिमी सामुं खालायमानि हेबा जों बनि आ वानसुक मुंनो चुबानानि बागै जों बो फानमानानो बक्सिन जागानो आ नाहार मुंनो जों आसावै जों उरा गामि ड्राग्स टीम थुं सारा त्रिपुरा हास्ते गोरोङैनो अ ड्राग्सनो केबेंनानि बागै जों फानथन लायका हेबा त्रुक खायते खायते अर किसासा माने साथायगलायो प्रशासनिक बाबे जेसो आफुरबो जों टार्गेट ना हामानि वानसुक मानि प्रशासनिक बाबे बेलाय सामुं अ ड्राग्सनो केबेङै कासुआनो जों माइयां नि दंखाबो जाया दंहाय नाकारथुं प्रशासन आं सानानि नायो तबे हे प्रशासन जों आशा बरसा दंमानि अ ड्राग्स अ जे हेर'इन अ कुतारक बाय सिनि गोबां मारु हामिया बेमार हामिया रक सलगलाय दंमानि अबनो केबेङै कासुना बागैनो आसले सिनि आफुरनि जे मुख्यमन्त्री सिनि ब्रह्मनां बिप्लब कुमार देब वानसुकाना हानै हेबा आ वानसुकानो बासबाय खायदा बागै जेसो फानथना
गोरलैया हेनपानो जों आसाना रगो बुसकांनि सालगो जों प्रशासनिक बायबे सुबा सुबानानै बा बरगो थानफनाय सामखाय दाबुक जे जोंमानि ताम सानायफोरनो हामख्रायनाय कलबदल प्लास रिहेबिलिटेसन सेन्टार आव अबरक साना थांगाखाय तो बेलाय खोनातक एबा बेलाय तामहाय फेबा बेलाय ताप दङ कायसा ड्राग्स इउजार तो बिनि मेन्टालिटी कायसा ड्राग्स इउजारनि मेन्टालिटी आलादा नर्मेलि मेन्टालिटीया बिनि बरक हाय बरकनो क्लास रनानि एबा टीचिं खाय एबा बरकनो काउन्सिलिं खाय तनै जे बरकनो बरन पुसन रनानि आ खेतेराव बेलायनो ताप आं साधारण बायबे सानानै मुसुङो गोबां सामुं खायथा खायथा अभिगतानि बिसिंतै जोंथ' नायदि जों कायसा अम हाया जे फातार हास्तेराव जों थनाव आगि मुभिराव नुगौ कायसा ड्राग्स इउजार रिहेबिलिटेसन सेन्टार तनै बना हामरो फेबा आबो नुगो गार्जेन जे बरत रोगी पेशेंट फेबा आ पेशेंट हामरोना बागै साबो भर्ती खालायरो गार्जेनसि गार्जेन बिनि सेराय हामिया हांखाय बनत लाङै भर्ती खालायो बिनि जे बरन पुसार नांमानि बिनि आरनि रुल एन्ड रेगुलेशन मानि चलिनायो फेबा चिनि त्रिपुरा हास्तेयाव का एमन एकटा अवस्थाय थांतोंखा गार्जेन जे सुग मुजुं फानासे याक चुगियानि बागै बिनि बुसा एकदम हामियां तंफानासे आमतै हाय रिहेबिलिटेसन सेन्टाराव लाङै ट्रिटमेन्ट होनानै असाद दं तो माने समर्थन करिङि दं ए हिसाबाव जों हामख्रायनाय कलबदलनि जे सुग मानसाक जों आमा हाय सेरेरनो सिनि तो खलायै रमैतो वै जों बरनो काउन्सिलिं खायनान ट्राइ खायका फेबा टाप नि कगनो साना थाखाय अबनो नायदि कायसा सेरायनो 1 मास 2 मास 5 मास तनानि हायकाय बरनो सामुं नांनाय बरनो बिथि बेराय खरसा नांनाय बरनो नायकल टंनाय मुरगै टंनायनि गोबां मा नांनाय से क्षेत्रेव बरा खावो किछुता समय इन्सिडेन्ट ओंखा सेरायरनो जेसुक गाइड होनानि ताम सानाय बनो जे जागाव 50 जना सेरायनो नायकलनानि बागै कुकमेन नांगौ आ जागा 50 जनानि मामुइ संनाय हायकाय कम से कम 3 जना रक मिनिमाम साना थाङाखै टाइम मथे माइसारनि जों आ जागाव 3 जना नारकमालिया रक ओंखा ताङै ओंखाय बरंनो बत रांदि रना नांनाय जों अ जागाव सिनि गोबां मा गार्जेन चुगियानि बागै सिनि जे फाइना दंमारो खालिया ताकेसे नायदि 50 जना नायकलनानि ओंखा आरो सिकिउरिटी गार्ड मिनिमाम 10 जना हायरक दङ नांनाय ताङै आङरो अकंग सांखाय नायदि बंग मेन्टालिटी ठीक गया साधारण तो हस्टेल लगत तन्नानि हिंखाय तो आमतै हिंखाय तो हाय खरसारकनो सिकिउरिटी दंखायनि उमु फेया बंग मेन्टालिटी हामियान बागै सिकिउरिटी गोबां नङ जों आबरंनो फिला फाइमालिया से क्षेत्रेव आ जागाव सिनि दुर्बलता बहनि मानो बेलाय ताम हायबो हनि मानो आबनि बागै ताबक आबात तो बराखानि रिहेबिलिटेसन सेन्टार के बन्द आव आशा खायो बुसकांनि सालो आबनो ताइसा तिसावै ना बागै चाइतलाय दंलायो बुसकां सालो हायना हाय खुलुगना बागै चाइतलाय दंलायो मिडिया रनो नाजे जों बिगत 2 बोसोर दरिया सामुनो फ्लाइ दङ ड्राग्स कासुलायतिनि आरो इया माने जों चिनाव सिदाय महनपुराव 3 बार एक्सिडेन्ट का प्लास पुइलानि एक्सिडेन्टआ जों महनपुरा ड्राग्स जे डिलार बनो जों रमना हनै थालायफ्रो बरनापो सिदाय महनपुरनि जत बंनि बररक फालनाय रक एकताङै बासावै जोंनि पाबु रमनाफोराव उनो बुखा तखा केस खालायखा तारपरे सेकेन्ड स्टेपाव अब हायनो तेवैसा जों रमनानै थांप्रो रमनानै थांप्रोबो जोंनि एन्टि ड्राग्स तिनि बरक बुजाखा दा आबो বিভিন্ন ধরনের চিনি কং বুকা হ্যারাসমেন্ট নং বুকা ओंखाय थाथ हंके चिनि जे सिदाय महनपुरनि जे ब्रिज बाइपासनि जे ब्रिजआव चिनि त्रिपुरा खरंनि जे एन्टि ड्राग्स टिमनि बरक बुजाखा बुजांपरे बरक हस्पिटालाइज रंखा अब हायनो जे तुम गड नाखा जे सिदाय महनपुरा किन्तु पुलिस प्रशासन अपना कुनो स्टेप नाया जों पाब्लिक रक सिमसे स्टेप नाय मातनसु ओंखा आं गयन मुसुङै चिनि पुलिस प्रशासन हायके त्रिपुरा गभर्नमेन्ट रो सिदाय महनपुरा किसा नायकलान बागै अरनि पुलिस राव नायकलान बागै अरनि जे ड्राग्स जे फाल तंनाय अबरनो एरेस्ट खायन बागै बा रमनान बागै नारि मते कैसा साना कलायो जे नरक पाइने बा सानाय रंनो सिनि नरक रम खालायनो नरक थांनि सिदाय महनपुरा थांनि रमुया जों रमनो थांगै बार से जों बुइटाव खजागु तन बागै अरो बंनि बेलो उंगै आन बागै जों स्टेप नाखा जे जों वानसका ना जों सानाय रकनो जे युजार रकनो चिनि बर रकनो जों
রমই মোহন পুরো পাল প্লাস যে মানসা রিহেব সেন্টার হনা একে গার্জেন বড় সিনিং কো ফাইয়ে বিনি সেরাইনো সুতুগি না ফাইনানি মরা চিং কাউন্সিলিং খায় ওনকা আবা হাইনো যে কিছু কিছু তা চেরাই দङो রিহেব সেন্টারাव 6 মাস দङै ফাইयो নগদ দङै 6 মাস जाफाया दङ एक বছর ओंखा ओंखा रिसेंटलि ता कয়েকদিন खायनो चाइपाय दर खामियो मालाय बे अ क्षेत्रआवनो जों गार्जेन मा नायखौना निजिनि सेराइनो प्लास जों तेबो थानसा खालाय मा बासाना आंनि मुं युवराज धर्मा आं एन्टि ड्राग्स टिमनि प्रसेस मेम्बार बिसिंना को खामसुगे को उठा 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 तो बथान ना जल्दी आओ करिखा रगै फमा हा थाब लानो जों Mom mano na yang oh, bulat saja tinggal itu. काला चेन सिमा थाउ ना अमनो लुखले दिमानो इको लास्ट पाइथकनि मांखलि जे ड्राग्स हकबायै ति लुखलारिखा नरं चिनि अ 7 जेनारेशन ब्लॉग न पाइथक सरावै नक नायतंदि ताइ सब्सक्राइब खलायदि शेयर खलायदि हामबाय चिन्ति प्रसा जे सिखलारक ड्राग्स आइटनर किनि सालो समाय ताना निंथुम ड्राग्स हामे जिनिस हामबाय